So hello news naigri nongtangman ang nongtangmanni गेजेराव आं दिनै गोबां आं न्यूज खबर लानानै आं नोंथांमोननि गेजेरावहाय फैदों। So नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ अन्नानै पुरा फुलि जोबजासिम नायलां। So जोंहा दिल्लीयाव जायबा जन्तर मंतर प्रोटेक्शनावहाय जायबा जोंहा मिजिं गयारी जायबा मिजिं जायबा शर्ट फिल्माव जे एलबाम बानायो। So बिथांखौबो जोङो दिल्ली जायबा जन्तर मंतराव बाहागो लाहैनायखौ जोङो नुनो मोनदों। So बेयावहाय गोबां मोजांनि खोथा ओमफ्राय बेयावहाय माने गोबां जोंना मा सेलिब्रिटि बिथांमोन जायबा कमेडि किं प्रकाश बिथांमोन बायदियाबो जायबा जन्तर मंतर प्रोटेक्शनावहाय बिथांमोनाबो फैनाय जादों। ओमफ्राय मैया थांनाय सानखालि जायबा विजय थाला पार्टी जायबा तामिलनाडुनि सीएम स बिथाङाबो मा जन्तर मंतरावहाय जयेन जाफैनायखौहाय जोङो नुनो मोनदों। ओमफ्राय बेयावनो गोबां माने जायबा दा बुलाय सुलाय जागासिनो जायबा लाठी चार्ज बेयावहाय जागासिनो गोबां पाब्लिकफ्राबो बेयावहाय माने मा होनो आथिं आखाइ जखम जादों। ओमफ्राय मा बिनिफ्राय जोंनि जायबा सनम वांचुक स बिथांखौ दाख्लै जे थांनाय सानखालि जे 20 तारिख खालि जे बिथांखौ जे पुलिसफ्राहाय लानानै थांनाय जायबा हस्पिटालावहाय लानानै थांदों होननाय खोनादों। खिन्थु मा बिथाङाहाय दा अबावहाय दङ बेखौ जेबो आपडेटखौहाय मिन्थिथ'नाय जायाखै एबा मा बिथांखौहाय जायबा दिल्ली प्रोटेस्ट जायबा क'क्राझार जनता पार्टी स बेयावहाय जोङो मा नुनो मोननाय जायाखै। दा बिदिबा दा जायबा बिथांनि अबस्था एबा बिथांनि हालोदाहाय माबायदियाव दङ जों दा बेखौहाय जेबो आपडेटआवहाय मोननाय जायाखै। बेनिफ्राय उनावहाय जायबा जोंनि गदि मिडिया निउज जायबा ससियेल मिडिया जायबा निउज होग्रा गिदिर चेनेलफोरनि जायबा आउनार जायबा चेनेल जायबा गदि मिडिया स बिथांमोनखौहाय जायबा इन्डियाआवनो बे जायबा दिल्ली क'क्राझार जानथायावहाय जायबा प्रोटेस्ट जाबाय थानाय बेयाव जों मा गिदिर जायबा निउजफोरावहाय जोङो नुनो मोनाखै। जायबा बिनिनो फरेनार निउज जायबा बाहेरनिफ्राय फैनानै आउट काउन्ट्रिनिफ्राय फैनानै जायबा जन्तर मंतर जायबा प्रोटेक्शनावहाय स बिथाङा जायबा बे निउजआहाय एबा मिडियाहाय फरेनार निउज जोङो बिखौ माने निउज कभार खालामफैनायखौहाय जोङो नुनो मोननाय जादों जायबा दिल्ली जन्तर मंतर प्रोटेक्शनावहाय। स जोंहा जायबा सनाक्षी बिथां ओमफ्राय जायबा मा होनो डेभिड जायबा दिमेर ओमफ्राय सनाक्षी बिथांमोनाबो जा जन्तर मंतरनि सोमोन्दैहाय गोबां भिडिअ एबा मा बिथां सेलिब्रिटि मोनाबो माने गिदिर सेलिब्रिटिफोराबो दा बिथांनि जायबा बेवहाय CGPआव दा आवाज दिखांगासिनो दा गोबां सेलिब्रिटि बिथांमोनाबो स बेहाय गोबां प्राउड फिल। बेनिफ्राय जायबा जन्तर मंतर प्रोटेक्शनावहाय जायबा बुलाय बुसि जानाय स एफोरखौ जोङो नायनो थाङोबाथाय जोङो साननो हायो जे जायबा दिल्लीयावहाय एबा बे इन्डियायावहायबो जायबा नेपाल बायदि जायबा जेनजित जानो थाखाय बारा सम नांनाय नङा बायदि जोङो सानो आरो। मानोना बेयावहाय पुलिसफोरखौबो बुनाय जादों। पुलिसफ्राबो मा होनो बे पाब्लिकफोरखौहाय एबा बे फरायसाफोरखौहाय बुनाय जादों। ओमफ्राय बे फरायसाफ्राबो माने मा होनो पुलिसफोरखौहाय बुनाय जादों। ओमफ्राय ओरैबायदि माने सोंखारिदों जायबा स्टुडेन्टफ्राहाय माने गाज्रि स्लां लेंगुवेजजोंहाय गोबां खोथा बुंनाय जादों पुलिसफोरखौहाय। ओमफ्राय जायबा गिबि नरेन्द्र मदि बिथांखौबो गोबां बेफोरबायदि खोथा बुंनाय जादों। ओमफ्राय जायबा मदि बिथाङाहाय बे जन्तर मंतर जायबा दिल्लीयावहाय बेयाव एसेबो माने नुजाफैनाय जायाखै बिथाङाहाय। मानोना दा बिथांखौ जोङो नुनाय बायदिबा साननाय बायदिबा दा बिथाङाहाय माने बिदेशआवसो दंहैयो एर'प्लेन लानानै माने एर'प्लेन हेलिकप्टार फ्लाइटफोरावसो माने गिदिंहैनानै दंगासिनो। बिथांनावहाय जेबो फाराग गोलैयाखै। ओमफ्राय दा बेयावहाय धरना होनाय बायदिबा बुंदों जायबा धरना होनायावहाय मदिखौहाय बुंनाय जादों जुदि नोंहा लाजिनाय गैयाबाथाय नोङो नालायावहाय एबा नों दैयावहाय माने गबनानै थैहै एबा डुब मारिनानै नोङो थैहै जुदि नोंनि गन्थंआवहाय एसेबो लाजिनाय गैयाबा होननानै दा बेफोरबायदि बुंनानै गोबां धरना होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। स आङो बेयाव आरो गोबां निउज आङो कभार खालामबावदों मानोना दिनै आङो फार्स्ट टाइम निउज होदों। बिनिखायनो दिनै माने आलुनि बुंनायाहाय माने एसे कनफिउज एसे कनफिडेन्सआवनो माने बुंखायो। अब्लाबो दिनैहाय माने मोनसे मबाइला आंनाहाय गोमानानै दङ। बिनिखायनो आं मबाइल नायनानै एबा आं नोंथांमोननि गेजेरावहाय आङो डाइरेक्ट खोथाखौहाय माने बुंनो हायाखै। गेजेर मोनसे मोननै खोथाखौहाय आङो बावलांगासिनो। बिनिखायनो आं जेब्ला गोदान मबाइल आङो जेब्ला आं 17 प्र मेक्स लानाय जागोन अब्ला आं बेयाव नायै एबा 17 प्र मेक्स जोंनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय आङो भिडिअखौ एबा निउजखौ आङो पुरा कभार खालामनानै आं नोंथांमोननि गेजेरावहाय आङो लाबोनाय जागोन।
बिनिफ्राय जायबा जानानै थांनाय जायबा अदालगुरियावहाय जानानै थांनाय जायबा घटना सासे गथ'खौहाय जायबा साइकेल सलायना फैनायाव जायबा बे गथ'खौहाय एबा बे हिनजावसा गथ'खौहाय जायबा बुथारखोमानानै दोननानै जायबा फबना दोननानै बे गथ'खौहाय बुथारनानै फबनानै गालांनायाव जायबा बोखांनो हादोंमोन पुलिसफ्राहाय ओमफ्राय बिनिनो जायबा बे गथ'नि बिमा हालाय हाफाय गाबै गाबै जायबा ससियेल मिडियायाव एबा निउसावहाय फैनानै न्याय बिफैबाय थादोंमोन स' बिथां जायबा बिनि बिमायाहाय एबा मा बिथां बिमायाहाय दिनैसिम माने बिथांनि जायबा मा होनो जास्टिसखौहाय दिनैसिम मोननाय जायाखै होद केला मा निउस होनायावलाय मा थाबथ' थुबथा जालायबाय थागोब्रा आंनि रायलायनायफ्रालाय जागोनलै माबा निउसखौ होनो नागिरदों मा थाबथ' थुबथा जालायबाय थाबाय निउसानो नेक्स्ट फैबाय थानाय समावहाय आङो बिराद मोजां आं निउस आं नोंथांमोननि गेजेराव आं लाबोबाय थागोन मानोना दिनैनि निउसआवहाय माने थाबथ' जादों आरो आंला जागोनलै निउस होनायाबो गावखौनो बोरैबा मिनिनोसो ओंखारलाबाय नामा निउस होदों माबा रायलायनायफ्रानो माबा एसे थाबथ' थुबथा जालाबायदों एसे नङा बाल गोबाङानो जादों बाला थाबथ' थुबथाय ओमफ्राय नोंथांमोनाव आं मोनसे कुइसन सोंनि नोंथांमोननो बेफोरबायदिनो निउस नांबाय थागौ ना नोंथांमोननोहाय जायबा आंनि मा होनो जायबा माबा मोनसे भाइराल जायो माबा मोनसे जायबा दावराव दावसि जायो बिनि निउस नांगौ स' ना नोंथांमोननो बेफोरबायदिनो माबा गोदान निउसफोरखौहाय नांबाय थागौ नामा नोंथांमोना मा खिन्थाबानो आंनो जाबाय मिन्थिबायना नोंथांमोना जेरै खिन्थागोन आं बेफोरबायदिनो आङो निउसखौहाय आं लाबोनाय जागोन आरो स' आं लास्टाव आं बिखौनो बुंनोसै नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौहाय गोबां नायो प्लिज चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाबानो जाबाय नोंथांमोननो बिदिनो निउसनि भिडिअ नांबाय थागौ ना बेलेग भिडिअ नांगौ नोंथांमोना जेरै खिन्थायो आं बेफोरबायदिनो आङो मा नैबे चेनेलावहाय आङो भिडिअखौ लाबोनाय जागोन बिनिखायनो मा नोंथांमोनाहाय अननानै नैबे चेनेलखौहाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं जेब्लाबो गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोना थाबनो नुनो हानाय बायदिनो स' नैबे भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल अफ इउ